फरायसाफोरनि बारग' लोगो गेलेमुनि हाथारि आरो हेलौ गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बयखौबो गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय आरोना बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आंनि गोदान भिउवार्स आरो गोजाम भिउवार्सफोरनिसिम दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय जोनोम सान थ' बेखौनो माखासे हाबाफारि लादों नोंसोरजों लोगोसे बेखौनो शेयार खालामलांसैलाय गाइसमोन दिनैनि भिडिअ'खौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय थ' लोगोसे गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामलांदो लोगोसे कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय दिनैहाय बेजों लोगोसे साइकेल रेलि लादों आरोना बेनो जाहैबाय सेरफांगुरिनिफ्राय आफलागावसिम आरोना आसा खालामबाय बयखौबो जोबजासे नायलांगोन आरो मोजां कमेन्ट होलांगोन होननानैहाय थांना थादों दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेखौ उराय होनायनि थाखाय आङो रामफल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि अभिजित कुमार ब्रह्म बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसे दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे बिबुंथि लाखिनो थाखाय आङो मानगोनां आफादगिरि बिथांखौ बे समाव खावलायनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे जारिमिनारि गोसोखांथाव आरो गोग्गाथाव सान जौगानाय दावगानायखौ सम आरो थासारिखौ नायनानै आङो सुबु कुमार बसुमतारी मानगोनां बोसोनगिरि सारखौ आं बे समाव खावलायबाय आरो रुंसारि कनकेश्वर नार्जारी दुलाराय बर' फरायसाफोरनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां गेदेमानि सावगारियाव आलारि बाथि आरो बिबार बावनो थबिन हाज'वारि मानगोनां सारखौ खावलायबाय फारि फारियै आङो गासैबो बिबार बावलांनो आं बे समाव खावलायनो सानदों बाहाय बाहागो लानो हानाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गेलेमु नेहाथारि मानगोनां दख'रा आफादनि बोसोनगिरि अभिजित कुमार नार्जारी मानगोनां सारखौ आं खावलायखाबाय जाहाथे फारि फारि बिबार बावलाङो बाहाय बाहागो लानो हानाय मानगोनां मानव सेवा संघनि मानगोनां आफादगिरि आदा बिरखां बर' आरो बिबार बावनो आङो खावलायखाबाय हाबाफारियाव बाहागो लानाय मानगोनां मोनसे समनि समाज सिबियारि दैदेनगिरि हरकेशर दैमारि मानगोनां सारखौबो आं खावलायबाय बाहागो लानो हानाय रामफलबिल हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां बिथांमोनखौ आं खावलायबाय बाहाय बाहागो लानो हानाय दख'रा आफादनि बोसोनगिरि अमृत कुमार ब्रह्म मानगोनां सारखौबो आङो खावलायबाय बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला आइजो अनसाय आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि आब' राजश्री बसुमतारी आब'खौबो आं खावलायखाबाय बाहागो लानो हानाय रामफलबिल आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां बे समाव आङो खावलायनो सानदों गोजोन आरो खौसेथिनि फाराव उरायहोगोन जोंजों साबायखर बावनाय थाबाय गासैखौबो हगारजोबनाय आं बे समाव खावलायबाय गोजोन आरो खौसेथिनि बे फाराव उरायहोनाय बेहाय फाराव उरायहोगिरि गासैनिसिमबो आं बे समावहाय साबायखर बावनायखौ जासिबाय हाबाफारि बायदि जोङो दा जोंनि साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो जागायसिगोन बेखेवगिरि बे गायसननाय सानजोंनो लोब्बा लाखिनानै साइकेल रेलि हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि रामफलबिल दख'रा दुलाराय मा हाबा मावबोखै एबा मावबोआखै बेनि हिसाब खिथाब जोंनि साफ्रोम बर' फिसाफ्रा मिथिखागौ अब्लाबो दिनैनि दिनाव जोंहा
हिसाब खिथाब खालामनायनि मोनसे सम जे 50 बोसोराव जों मा मावबोखो आरो दिनैनि उनावहाय जों मा मावलांनांगोन बिनि सायावहाय जोङो साखाफारा जानांगोन। जों मिथिगौ जे रामफल दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानाय समनिफ्रायनो हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय हाबा मावबोदों। अलखदनि समाव हारिनि अलखदनि समाव जेब्लाबो गसंथाबोदों। इंराजि बानायनाय इंराजि मिडियामजों फरायनांसिगौ बेखौ मावनायनि हाबाफारिखौ सोर दायित्व लाबोदों? दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नेतृत्व होबोनांदों। बिनि अनगायैबो दिनै जोंनि बर' हारिखौ बायदिसिना एंगोलनिफ्रायहाय नाख्रेबनो थाखाय आखायाव लादों। दा बेफोरनि थाखाय जोंहा जुजिनांगौ दङ। बेनि थाखाय जों खौसेयै हाबा मावनांगोन। जोङो दिनै सोलोंथाइ बिथिं, समाज बिथिं, बायदिसिना बिथिङाव गोबां हाबा मावनांगौ दङ। दा सोलोंथाइ बिथिङाव हाबा मावनायनि जोंहा माखासे आख' फाख' जाबाय थादों। बे आख' फाख'आ जोंनि समाज बेबस्थाया गुबुंले जादों। जाय गुबुंले समाज बेबस्थानि थाखाय जोंनि नेमखान्थिनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा दिनै दावखोनो हाया जादों। बिनि थाखायबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनांगोन। दा दिनैहाय बे हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थानाय माखासे खामानिफोर जाय खामानि जे 10 बोसोर मुभमेन्ट खालामबावनानै थार्ड फेज मुभमेन्ट खालामबावनानै बिटिआर एकर्डखौ खालामनो हादों। बे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनायनि दायित्वआबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि खर'आव दङ। दा बेफोर गासैफोरखौबो मावफुंनायनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जोङो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोङो मदद होनांगोन। दा बे फैबाय थानाय हाबाफारिफोरखौ जाहाथे जों खौसेयै मावफुंलांनो हायो बेनि थाखाय जोङो दिनैनि बे 57 गायसनथाय सानाव जोङो समायखिरा लानांगोन। आरो बेबायदिनो दिनैनि बे गोजोन हानजा सुरनायनि गेजेरजों जोङो जे जोंनि ओनसोलनि हालामनि गासै रायजो राजाफोरा खौसेयै जाहाथे फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिफ्राव बाहागो लागोन आरो समाजनि गाज्रि हुदा नेमखान्थिफोरखौ फोजोबस्रांनायाव खामानि मावगोन। बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफा मावफुंनायाव जाहाथे हेफाजाब होगोन आं बेखौ मिजिंथिबाय। आरो हानजा सुरनाया जाहाथे गोजोनै जाफुङो आं बेखौबो मिजिंथिनानै साफ्रोमबो नुजाथिनो हानाय रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै आं दिनैनि बे हानजा सुरनायखौ टेक अफ खालामनो थाखाय सिगांनाय जाबाय। गोजोन्थों। मानगोनां दखरा आफादनि बोसोनगिरि मुलुग कुमार ब्रह्म सार बिथांनिसिम बे खावलायनाय बायदि जे दिनैनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थादों। दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थादों। फैबाय सेकेन्ड रेलि खालामनाया ओमफ्राय बिदि खालामदों सिगाङाव गिदिरनिखौ सालायलायो
मोजां दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानखौ जों बयबो सन्मान होनानै बेखौ फालिनाया सारा बर' माहारिनि मोनसे ओंथि गोनां हाबाफारि होननानै आं सानो दा जोंनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोन्थों।